देनां नोंसोर गैयाबाबो इयाव इउटुबाव नुबाय थागोन नोंखो थैबाबो नुबाय थागोन बा लोंनायखौनो खोथिदो लोंनायखौनो लोंदो आबै एसे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैयो एकदम फुङावनो रेडि आरोना दुगैस्रां लोबस्रां स्र' इसे देलायस्रो देलायनानै लाबाय बिराद साननैसोआ माने ना गुरनायानो गुरनायमोन ना माने खर'बो हनो सोलाबाखै आरोना बेनिफ्राय इसेबो माने पाउडार सुनुकबो दाफबनो मोनाखै ओमफ्राय दायो नै दुगैस्र' दुगैनानै लाबाय खोखो खाखाब खुखाब मावलायनाय एकदम गुसुजों लोगोफोर फुङावनो ओमफ्राय नै लोगोसे माने आखाइ गोलावखौ स्राय गानफिननानै लाबाय आं लोगोसे दिनै लांगा दख'ना गानदो लोगोफोर गोजां बोथोरबाथाय माने लांगा दख'नाखौ मोजां मोनोना ओमफ्राय गरमावसो गाननो गरम मोनो आरोना ओमफ्राय अब्लाबो माथानि नालाय थान्दा जायो आरोना आङो दायो बिराद आथुर न'खायाव माने लेंहरदो आरो आंखौ मानो लेंहरदो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिराद आथुर ओंखारबाय आङो दायो थ'दो होमबा लोगोफोर नायहोलांदो मानो लेंहरदो बिजावजालिफोरा फन खालामनानै दा फैनायावनो मोनानोबो हागौ नालाय लोगोफोर ओमफ्राय साद्रि एसे जोमना लाबाय आङो दा मोनाबाथाय गोजांगोन ना बे आखाइ गोलावजोंल'जो थानो हाया आरो न'खा बिराद माबा गुसुथार जायो आरोना औवानि साया नालाय सान्दुंखौनो थोबसेबो मोना ओंखायनो माने गानखाना लाबाय आं ओमफ्राय लोगोसे नै बानलुबो थाइनैसो खाना लाबाय फैग्रान मोनानै आइ बिखुमजो रांगावलिनि जि सोंनायखौसो नुफैलायबाय नै लोगोफोर मा जि सोंलायखो आयै ओरै पुरा न'खौ गिदिंजोबनाय दै लोगोफोर नै ए भगबान नै ओरैसो ओंखारफैलायनाय नै ओरै गिदिङै ओरै न' गंसे लाखादो ओमफ्राय नै खिसासो ओंखारबो फैनाय लोगोफोर नै ओमफ्राय आरो दंबावसो नै खैजाय पुरा बिथाखौनो लाजोबदो सहाय खैखान लादोहाय हेल' लोगोफोर बिहावखौनो गोसोथोयो खैखान लादों द' मा 40 खान बिहावखौ गोसोथोआबा बिफाखौलाय आंगि 40 खान दे नोंजा हायाहाय रावबो इसोर बुरैबाबो एकदम इन्जिना थिगै नुथारो सोर हायनारि पुरा पुरि न' गंसे लाखादो आरोना लोगोफोर जिखिनि न' दङ इखिनिखौ पुरा बेंखनजोबदो नै बेसेबा बुरजा लाखाबाय जिखौ दायो आङो सिदा सिरि न' गाहाय मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मानो फैदोंमोन नोंथांमोननो देखायना होलांसै आफियाव लांगोन बेदर लाङान्दो गोदाबाय दं आफिया साख्रियाव थाङिनि सिगांनो अमा बेदर लकेलजों बुजालांखानोसै नामा सबाइजो जागोन सबाइजो फोरानना नै आफिया मालाय पुलिस साख्रि मोनबाय आरोना भगबाननि अननायाव इसोरनि अननायाव ओमफ्राय दायो अमा बेदरजो फेब्रे जाना थांखादो आदा केजिखौबो गोदाखा खै केजि लाखोन सालाय सेरसे जादो आरो 5 केजि बानि जायो जाग्रा गैया होनखांबाय नै जा आफिया साख्रि मोनबाय पुलिस साख्रि मोनबाय ओरै होनखांबाय आइया होनबावो बेदर गोदागासिनो दङ लोगोफोरनि गोदाग्राफोरा अमा मासे फुथारबाय बिराद गिदिर पार्टि दङ जोंहा दिनै बे बुफेरग्राफोरा माइसि आबुस मारे बे बुफेरग्राया एसे लेजि लांदो दैमायाव कमरा दैमायाव लांदो रनसामाखो भिडिअ लानो ओजोंहाय नै इसुङाव मोनसे एवगासिनो दं आरो लोगोफोर बिजावजालिया खोमसि खोमलावसो नुलाय लांबाय नै लाइटआबो पावार गैया एवजेनबायानो नै लोगोफोर जि मोदोम फबजुबखाबाय लोगोफोर दिनै माने ओंखाम गोरलैनि मुङावहाय अमाखौ मासे बुथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अमाखौ माने एसेबां गिदिरथ' जानो हाखाया नालाय ओरैनो खावसे फानहरबाय आरोना फाल्लानैसो ओमफ्राय लोगोफोर एकदम दिनै गासिबो माने न'खरैनो माने अमा मासे जानायनि नाम लाबाय आरोना ओंखाम गोरलैयाव ओमफ्राय दायो बिजावजालिया एवजेनबाय आरो बाहेराव मा एवबावगोन नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं आरोना ओजोंहाय नै आइ बिखुमजोआ ओंखाम जागासिनो दङ जोंना ना फाजाजो वान टाइम लाय
ओमफ्राय लोगोफोर आङो अनलाजों दाउ संनोसै आरोना माइरं गोरलैजों ओमफ्राय बिजावजालिया आंखौ अनला ओंख्रिखौ सं होननायखाय इसिङाव नै संनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर बिराद गोथाव गोथाव संनोसै बिराद थुङा लोगोफोर इसिङा नै नै आइ बिखुमजोरा नांगावलिया सोलोंफागासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय दा आङो अनला संनो होननानै रेडि जाबाय आरोना गोबावसैमोनहाय लोगोफोर अनला ओंख्रि सङिया आरो मानसि बुरजानि ओंखाम ओंख्रि सङिया ओमफ्राय दा रोंगोन ना रोङा थावगोन ना थावा मिथिलाय लांला आरोना दिनैसो अनलाजों दाउ मोनजानोसैहाय लोगोफोर नै बिराद मोजां फ्रेम फ्रेम होनलायनाय बेरनायनाय एवबाय आं ओमफ्राय दै होना होनोसै गेब्लेयाबो गेब्लेयाहाय एथो उलार गायहोनो थिखांनो हाला पुरा पुरि खान्थाजों थिब थिब खान्थासे संबाय आरोना लोगोफोर एकदम खस्थ' जालायदों नै गोदौनायावबो दुन्दिया गोरलै होनानैसै मोदोमफ्रुनो मोनबाय लोगोफोर नै दुन्दिया गोरलैबो एसे होना हरबाय मोदोमफ्रुनो जासिगोन बारा जालायलांबाय नामा होनायावनो ओजोंहाय नै लोगोफोर बिबोनाङा अमा बेदरखौ सारायसे थिब थिब संखाबाय आरोना जि बरिया नुखादो नै अमानि जाना अमा खिगोन दिनैयो रान्दिनिया बिराद मोजांखा नै लोगोफोर बरिया संखायो बेदर एवनायाव नाम्बार 1 बेदर मोजां ओमफ्राय बिखाबो ओमफ्राय थैबो बिथैबो जि बरिया एवखाबायना लोगोफोर ओमफ्राय बेबुबो आरोना जाग्राफोरा नेगासिनो दङ लोगोफोर नै माबायदि रेडि जाखाना दं एकदम मोनबानो ओरै जागोन आरो हां हां जाखाजोबना दं जि बायसानै र' बेटाफोर मोनबाय जानो हासिगोन ओमफ्राय लोगोफोर आंथ' बेदर जाखाया नालाय ओमफ्राय लोगोसे माने आइ बिखुमजोब जाया जोंहा ओमफ्राय नै दाखालि माने बिजावजालिया मैया ना गुरनो थांदोंमोन ना ओमफ्राय मोनबोदोंमोन आरो ज्रामनो बिजावजालियाबो ओमफ्राय आं बेखौ आलौ गोसा होनानै मस्ला मस्लि होफबनानै बरिया दै होनानै फोमोननोसै आरोना आइ बिखुमजोजों आं जोंनि थाखाय स्पेसियेलि एवनोसै बेदर जाया नालाय लोगोफोर आबै दास' दे आलासिया सासे माबा सानैसो फैबावबाय जोंना नै कमलाबारिनिफ्राय आबैया दे आबै दे लासै बोसोराव खनसे मादै ज' इदिनो ना दे आबै दे बोथोरनि खनसे ना इदिनो फैनांगौहाय माबायदि जाखो नै नोंहामजो दांदुलिया संदोंमोन हो अ बिबैसोना अ आबैसो जायो ओइ फुलानो जाबायसो होमबालाय दे नोंहाबो लोंस्रा लांदो आफि लोंस्रा लांदो जास्रा लांदो ओमफ्राय डिउटियाव थांदो गावबा गाव डिउटि ओमफ्राय नै आलासिफोरा बांसाब साब जाफैदो दै लोगोफोर नै न'नि गोजा आलासिफोरा मिस्ट्रिखौबो लाबाय होनलाय आरो देनां नोंसोर गैयाबाबो इयाव इउटुबाव नुबाय थागोन नोंखो थैबाबो नुबाय थागोन बा लोंनायखौनो खुथिजो अ लोंनायखौनो लोंदो आबै एसे ओमफ्राय र' बेदरा माबायदि जादो मोजां जादो ओमफ्राय नों दा नोंनि फिसौला ओमफ्राय बियायं इसोर गासिबो नुजोबगोन नोंहानि इउटुबखौ नों गैयाबाबो आबैया नै जोंहानि बिजावजालिनि बिबै आरोना ओमफ्राय दिनै माने अमा बुथारनाय फाजिनो जमा आलासियानो फैबाय आरो खेबसे स्रांनो ना आबै ना दे लोंदो दायो ओंखाम फालासे जालायबाय लोगोफोर दहायनिया लोंनायनिमोन दानिया जानाय ओंखाम नांबावगौ आफि आलु न' आयै निसानाबा टेस्टि जादों नामा नावनायाबा टेस्टि जादो गोथाव बा जा
माबानिखौ दंखलनि दैखौ फिसौला सानैया इदि जमलायनांगौ आरो नोंखो आबै बडिगार्ड आयै फिसौला सानै बे एखे नेगासिनो आरो बिबैखो ओंखाम जानायखो दे जादो दे आबै दे जासाबदो मोजां जायाङा माख्राबो मा होनदो थिखोना लराखौ मोजां नुवाखै आंनि मरा मोजां ए एख' नङा आबै बिराद मोजां गावदांदां थुमफ्रुफ्रु मोजां साफा नुदो नै आबै बिराद साफा नुदो दे जा अनलाजों दाउ माबायदि जादो दे आं संनाया जै जाथा दे आबै दे थिखांबाय दे अ जासाबदो आबै दे गोजा मोजां जाबाय जासाबदो गोजा मोजां आबै दे आंहालाय मोजां माबालाय खाजालाय ओइ नोङो नोयो ओइ मुगाव अ ओइ नोङो नोयो इयो आरो मा अ थिखांबाय आबै थिखांदो आबै ओइ हावा थिखांखानाया हामा दै जादो जादो ओंखामा जादो मलाजियाम ओइ आबै सना ओंखामा जादो जादो अनलाजो फिसालाजो दे जाबायना दादि लोंनाया दे ओंखाम लाबनोसै नामा इयावनो लाबनोसै ना ओंखायनोथ' इयावनो लाबनोसै दादि थाबायनोबो एसे खस्थ' जायो गिदिरफ्रा माथो नांथाराखैसै माथो कासा दक्रा सेरनि र' देलाय एट्रिसा सिरगासिनो नोंना बसुमारिया गैला जुमायानो गैला सायबाय अमायाबो जाला गैला ओंखारला मा होनदो आबा निउ इयारनि सिगांनि पार्टिखौ जा बानायग्रोबाय आरो फिसा न'आव बेलेगाव थांसै लासैनो ओंखाम गोरलै हिसाबै अमा मासे दे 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 लोगोसेयैनो दादिमोनखौबो लेंहरबाय बिजावजालि उन्दैथारनि बिफा नैयो लोगोफोर एकदम 4 नाम्बारनि अ बै जाबाय दंग'फारनि एकदम सबसे गेदेर थाख्ला खा खा आमार बर' आन्जाथु किमा कि फालना बया अनलाखौ मा होनो नोंहा इखौ मा होनो नोंसोरनि भाषायाव मा ओंख्रि नोंहा मा ओंख्रि कि कय itu কি কয় अ इटु अनलाथ' কি কয় আমি তো পিঠাগুড়ি পিঠাগুড়ি अ फालयसिना खा मोजां जाया मोजां जादों होननांगौ मोजां जादों अ मोजां जादों अ बरिया हयसि आरो फाजायावबो बेदर फाजाया मोजां जाग्रा जायाखै बरिया हयसिना खा खा मोजां जादों পিঠাগুড়ি নে अ अ আৰু এটা ল কিবা মামাটো দুটা লবা দিছে শুনছা অ অ আৰু লৈ যায় এটা বড় এটা লৈ যা দুটা লবা দিছি মামা হিমন্ত মামায়ে দুটা লবা দিছি না আৰু এটা লৈ যাব লাগিব বড় এবাৰ বড় আইজ আছে বড় দি দিও একে হৈ গল না এনে আছে দে হ'ব দে হ'ব দে এনে दे दायो लोगोफोर जमा जों बिजावजालि बिबोनां ज' जाबाय लोगोफोर बिराद गोथाव जादों टेस्टि ओमफ्राय नै आंनि बिजावजालिफोरा माने सोरबा गोदानफोरा नुवाखै जानो हागौ नैनो जाबाय लास्ट ओमफ्राय नै जाबाय तिनि ओमफ्राय सारिया दङ 2 नाम्बारावबो थांदों फैसा 2 नाम्बारा दासो रडनिफ्राय फैदों बिलाइ थांदोंमोन ओमफ्राय माबा ब्लक खालामहैदों इहाबो ओमफ्राय जों सानै साथाम ओमफ्राय नै इयो बिबोनां ओमफ्राय नै इयो बिब' गेदेर आरोना गिदिरनिया सोलाबजोबो गारने एकटा बिब' गिदिरा जासो गारो बिब' गिदिरा